So बेयो जाबाय हनुमान टेम्पोल। बेफोर गासिबो बेनिनो नुथाय। स' आंनि फार्स्ट ब्लगा बेयावनो स्टार्ट जायो। आई होप नोंथांमोना भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायगोन। बेयो हनुमान टेम्पोलनि बाहेरनि नुथाय। स' नायलांबाय थादो। बाय बाय। फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल। नोंथांमोनखौ गासिबखौबो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फ्रेंड्स, आं दायो गगामुखआव दङ। दाख्लै आं बे गगामुखआव फैनायनि मोनसे भिडिअ बानायखांखाबाय। बे भिडिअखौ नायोबा नोंथांमोना मिथिगोन। स' आं दा गगामुखआव रुमावहायसो थादों। दा आं रुमनिफ्राय माने गगामुख टाउनाव थांनो नागिरदों। गगामुख टाउनाव मोनसे मन्दिर दं, हनुमान मन्दिर। बेवहाय थांनो नागिरदों आरो जोङो। स' दिनै आङो फार्स्ट टाइम माने ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों आरो। दिनैसो आं फार्स्ट टाइम बेबायदि ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों। स' मोजां जायाबो जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' दा थांसै। सुबनसिरि कलेज। दा जों थांगासिनो दङ।
स' फ्रेन्ड्स नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। स' भिडिअआ बारा मोजां जायासै, आं मिथिगौ भिडिअआ बारा मोजां जायासै, नाथाय मोजां जागौमोन भिडिअआ माखासे प्रब्लेमनि थाखाय मोजां जायासै। स' मानि थाखाय जायासै होनोब्ला जेब्ला आङो भिडिअखौ शुट खालामखांनानै रुमावहाय फैयो अब्ला रुमावहाय आं चेक खालामदोंमोन भिडिअफोरखौ। चेक खालामबा नुनो मोनबाय भिडिअआनो माने रेकर्ड जादों आरो भिडिअआ रेकर्ड जादों, नाथाय ओमफ्राय होमबाबो जायाखै। माब्रै बेबायदि जाखो आं मिथिया आरोना। जेब्ला आं भिडिअखौ इडिट खालामो अब्ला भिडिअआ माने इडिट खालामजाला। भिडिअआनो माब्रै बेफोरबायदि जाखो आं मिथिया, माने आं बेफोरबायदि आरो जाफेराखैमोन, एबार फार्स्ट टाइम बेफोरबायदि जादों आरोना लोगोफोर। भिडिअआनो रेकर्ड जाखाथारनाय, शुट खालामनायाव रेकर्ड जाखाथारनाय, अब्ला ओमफ्राय बे इडिट खालामनायाव माब्रै बेफोरबायदि जाखो माने आं बुजि मोनाखै आरो। बेबायदि जाफेराखैमोन, माने एबार फार्स्ट टाइम बेफोरबायदि जादों आरो। स' माने बिराद मोजां मोजां भिडिअ शुट खालामनाय दंमोन आंनि, माने सहैनानै रायज्लायनाय, आं माखासे खोथा खोन्थानाय मन्दिरनि सोमोन्दै, बे टेम्पोलनि सोमोन्दै खोन्थानाय माखासे खोथाफोर दंमोन, बे शुट खालामनाया माने गैया, जायासै। जेब्ला आं इडिट खालामो अब्ला बिराद खर' गरम जाबाय आङो, माने मेन माबायानो गैया, भिडिअआनो गैया, लागायनो हायासै आरो, जाया, इडिट खालामजायासै। स' बिराद खर' गरम जाबाय आं। अब्लाबो आं माने बे जायखिनि थादों बेखौनो आं माने इडिट खालामनानै दा आं नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरोना लोगोफोर। स' बांसिनानो सिनेमाटिक शटआ थाबाय, ओमफ्राय माखासे आंनि रायलायनाय बिदिनो आं खोन्थानाय बेफोरबायदि भिडिअआ गैया, जायासै। बे मन्दिर सिङावबो बिराद मोजां मोजां शट लानाय दंमोन आंनि, बेफोर मोनसेबो जायासै। माबोरै बेफोरबायदि जाखो आं मिथिया लोगोफोर। स' भिडिअआ बिराद मोजां जागौमोन, नाथाय बेबायदि प्रब्लेम जानायनि थाखाय बारा मोजां जायासै। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरलायलायदो, आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। स' बेफोरबायदि जादों आरोना लोगोफोर। बे आंनि फार्स्ट टाइम ब्लग भिडिअमोन लोगोफोर। आङो फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ बानायदोंमोन, आं बेबायदि भिडिअ बानायफेराखैमोन। स' बेबायदि जादों आरोना। नोंथांमोना मा भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दों ना गाज्रि मोन्दों, नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरलायलायदो। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। बाय।